जों उदालगुरिनि रायजो हिसाबै गोजोननाय मोन्दों जे जोंबायदि गोग्लैसोना ओनसोलावबो दिनै आसाम स्टेट लेभेलनि 44 जुनियर बयज एन्ड गार्ल्स चेम्पियनशिप ट्रफिखौ जों खुंनो थाखाय बिबान मोन्दों। जों खोब खम सम मोन्दोंमोन, मात्र दानसे खावसेल'सो सम मोन्दोंमोन आरो बेनि गेजेरावनो स्थानीय मोनसे रिजिस्ट्रेसन कमिटि दानानै जोंनि उदालगुरि जिल्ला बक्सिं फेडारेशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै दिनैनिफ्राय बे ट्रफिखौ खुंफुंनो जों हानाय जाबाय आरो दिनैनिफ्राय 28 तारिख बेलासिहालागै बे खेला सोलिगोन। जों आसा खालामदों बे खेलखौ जों मोजाङैनो दैदेनलांनो हासिगोन। बेखौ रायजो राजाखौ साबायखर होदों जे बिथांमोना जोंनि बे नाजानायखौ जोबोद सापर्ट खालामदों। जों बे खेलखौ आयोजन खालामनायनि गुद थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलाव जिहेतु बक्सिं पटेन्सियेलिटि एरिया आरो बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे जों बे खेलाखौ दिन्थिनानै बिथांमोनखौ जाहाथे जों थुलुंगा होनो एनकारेजमेन्ट होनो हायो आरो बिथांमोना जाहाथे दिनैनि बे खेलखौ नुनानै बक्सिंनि जि गोदान टेकनिकफोर बिथांमोना बेखौ सोलोंनो हागोन आरो बेदिनो जोंनि ओनसोलखौ जों बक्सिंनि मोनसे हाब हिसाबै गायसननो हागोन। बेनिखायनो बक्सिंनि जायफोर अफिसियेल स्टेट लेभेलनि आरो इन्टारनेसनेल लेभेलनि दिनै उदालगुरि फैदों बिथांमोनखौ साबायखर होदों जे जों बेबायदि गोग्लैसोनाय ओनसोलावबो जे बिथांमोना बक्सिं खेलाखौ आयोजन खालामनो थाखाय साहस खालामबाय आरो जोंखौ हेफाजाब खालामबाय। जों आसा खालामो गासै रायजोफ्रा सहयोग खालामलांगोन आरो बे खेलाखौ जों मोजाङैनो बारग'होनो हागोन। बिटिआर सरकारा खिन्थु माने बांसिन माने जोलुर आरो भलिबल बेखौल'सो बांसिन गोसो होनाय नुदों, नाथाय बक्सिं आरो इनार माने गेलेफोरखौ एसे गोसो होनाय जायो फैबाय थानाय समाव। ओरैनो फुटबल आरो भलिबलआ जाबाय टीम गेम, बे टीमजों गेलेनाय। खिन्थु नों बक्सिंआनो जा बा माबाफ्रानो जा टेनिस बेडमिन्टनफ्रानो जा बेथ' इन्डिभिजुवेल गेम आरो इन्डिभिजुवेल गेमखौ फ्राय सरकारा खोब बारा इन्टारेस्ट जाबाय। बेनिखायनो बिटिआर सरकाराबो सम आरो नोजोर होनो हास'वाखै। बेखौ जों आसा खालामदों होगोन। थेवबो सरकारा नाजायाबाबो जों बेक्ति हिसाबैनो जा समबा क्लाब हिसाबैनो जा बा ओनसोलनि रायजो राजाफोरनि नाजानाय हिसाबैनो जा बे खेलाफोरखौ जों आयोजन खालामनो नाजानांगोन, आयोजन खालामनांगोन। मानोना इन्डिभिजुवेल गेमखौ जों इन्डिभिजुवेल हिसाबैनो दावगानायनि मोनसे खाबुखौ होनांगोन आरो बेबायदि खाबु होनोबा सोरबा साफा सानै मानसियानो बा मोनसे मोननै क्लाबानो बेखौ दायित्व लानो खामानिखौ मावनांगोन। दिनै हयथ' गाबोन समफोरानो बिटिआर सरकारा बेखौबो इन्टारेस्ट होगोन, बेनि सायावबो नोजोर होनानै खामानिखौ मावगोन। बबेबा मोनसे खेलखौ गारसोनानै दोननायनि बाथ्रा गैया। इन्डिभिजुवेल गेमफोरखौबो जोंनि सरकारा नाजालांगोन, खिन्थु जों दा सम होनो हाथ'वाखै। गोजोनथाव खौरां, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% लड फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000388187 8822 018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।